दहाय आं सिम्बोरगावआव थांनानै ना मासे लाबोबाय, माने 200 ग्राम ना। बियो 100 थाखा फवामोन। 200 ग्राम फायबा आं 80 थाखानि मोनबोबाय। बेखौ आङो दा 6 थुख्रा खालामनानै ओरैबायदि संबाय। बेयो अइललेस, थाव गैया थारमाने बेयाव। थाव होआखै। मारै संदों होनबा, आङो फार्स्टआव दैखौ होग्रोबाय। दै आरो बानलु, संख्रि, सामब्राम गासिबो होजोब्बाय। नै बिसिनि होबाय आं दैखौ। एसे गोदौ होबाय, दैखौ गरम जाहोबाय। ओमफ्राय हालदै सारबाय। बेनि उनाव मा खालामखो, नैबे नाखौ हरबाय आरामनो। नाया सिङाव गोदोबाय। बेखौ बारा हरबाय थानो नाङा, हरबा गेब्लेयो। बेखायनो नाया जेरै दं ओरैनो आराम एवनाय बायदि थाग्रा थाबाय। दैखौ रानहोदो। दसे रानहोनानै आङो दा अन्थाइ बाजाब एसे हरबाय। बरिया जाबाय दा गोथावआ। थाव जानायनि मा गोनांथि दं? जों थाव जानानै गावखौनो गाव देहा दुरबल खालामना लागासिनो। बेखायनो थाव जानो नाङा। थाव गैयालासेबो संनो हायो। नायदो बेसेबां मोजां बोल्दाब बोल्दाब मोनगासिनो। गौरांनि ना, बेयो गौरांनि दैसानि नाखाय दामथार।